हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै जोङो दिनैहायो एसे आइमोनाव थांनो नागिरदों आरो जोङो गुन्दै लायनो नागिरदों बिस्रा गुन्दै हरगोन नालायथ' जोङो लायनो नागिरगासिनो थांगासिनो जों बेयावनो नोंथांमोना नायलांफाबाय थादो आं देखायलांनो नाजानोसै आरो दायो नै बङाइगावनि रिलायन्स खाथियाव दंफैयो रिलायन्स मल खाथियाव नै बेयाव कारेन्टनि बुस्थुफोर लांफैदों आरो ओंखारासै आङो माने जोङो मोनसे माबायाव थांगोन आरो आइमोनावहायो गुन्दै लायनो थांगोन बेखौ नोंथांमोनजों सेयार खालामनोसैलाय दिनैहायो नोंथांमोना नायलांदो खारेन्ट जायो नै दायो बङाइगाव फैग्रोदों आरो ना कारेन्ट बाल्ब लानो थाखाय कारेन्ट बाल्ब मा लागोन जिखुनु कारेन्टनि बुस्थु लायदों आरो बोराया आङो ओंखारासै मानोना बे आइमोनावसो फैखादों नालाय बेनिखायनो बे लायब्रबनानै फैदोंसै दंफैयो नै नैबेयाव बैयावनो लायदों कारेन्टनि बुस्थुफोर नांगौबा नैबेयाव लांफैनो हागोन बङाइगावनि नै ओरैजाय अपोजिटाव दङ रिलायन्स डिजिटेल बेयावहायबो बुस्थुफोर माबाफोर लानो गोसोबा लांफैनो हागोन आरो ना दायो नै बेयाव इगरल फानो आरोना बियो गोदोनिफ्रायनो फानबाय थाग्राखा ओमफ्राय नै दायो दखाना एसे साबसिन जाबाय ओमफ्राय दायो जानो नागिरदों जों बेखौनो चिकेन रलखौ जागोन आरो आङो बिराद टेस्टि बेनिया माब्लाबाफोर फैनो गोसोबा जाफैनो हागोन बिउसि गेटआवहाय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर जाफेराखैबा जाफै आरोना गोथावथार जिनो जायै जायै आधा जामबाय नै जि गोथाव मोनखादों आङो दायो नै फैयै एसे मोनासि जालायबाय थांसै दायो हाबहैनोसै गुन्दै लायनोसै दायो मिथिलायबाय थाबायदों मोनफैबायानो थांफिनसै नै न'आवहायो गुन्दैखौ लानानै फैबाय साहाबो लोंबाय सिङाव एसे रायलायबाय मोनालायबाय आरोना साहा एरि लोंनानै रायलायनानै आं खेबनो हायासै मानोना सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोनो नालाय बेखायनो भिडिअ लाबोनाय जायासै आरो ओमफ्राय दायो नै बेयावहाय गगा मोनदों नालाय मुलि लादों आरो फार्मासियाव नैबावनो दायो बेनिफ्राय न'आव थांफिननोसै जोङो ओरैनो फिसा मिनि ब्लग लाबाय आरो बारा गोलावबो लानो हायासै आङो जा हायो एसे एनैब्लाबो दाबो सफैयासैनो जि गोबाव जाबाय बरिं मोनलायबाय आं नेनो मानसिफ्राबो दसेनो नै बारा फैबाय लोमजायोना बिरादनो दाबायदियाव बोथोर सोलायहां जानायाव ओमफ्राय जोंनाबो माया लोमजादों आरोना बे मानि थाखायनो लांनांगौ जादों एसे लोमजानानै दं गगा मोननानै दं जि गगा मोनदों बुंग्रायाबो जि र' गदों ओमफ्राय दा मुलि हैनोसै बेनोनो संहोनानै माबायदि मोनदों बेखौ खिन्थानानै लांसै आरो फार्मासिनिखौ जानाय होथोंसै उनावहाय जायाबा बेखायनो लांसै आरोना लोगोफोर दाबो फैयासै नै मुलिनि बाथाय बिदिनो गोबाव लानांगौ जायो आरो थांफिनसै दायो जोङो बेनिफ्राय फैबाय नै दायो थांसै नैबाव बारस'ग्रा दंमोन ना उनथिं दा बैयाव बारस'हैनोसै थांफिनसै दायो मोनाबाय नै 7था जाबाय टाइमाबो लानानै मानानै रायलायबाय माबाय दसे ओमफ्राय नै दायो फैफिनबाय ओमफ्राय नैबे फार्मासियाव मुलि लाबाय दायो थांगासिनो नै लायनोसै दाउदै
दायो नै दावदैखौबो लाखांबाय रुखानायखौ लाबाय आरो न'आव रुहैबाय थाला होननानै रुनायखौ लाखाबाय ओमफ्राय थांफिनगासिनो नै जोङो दायो गरम खालामफिनदों नै सबायजों अनलाजों सोंलायसिगोन साम'जों अनलाजों दहाय साननिमोन बियो गेसाव दोनबाय ओमफ्राय थान्दा जाबायना एसे फुदुंदों आरो जानो नागिरबाय नै ओंखायनो फुदुंबाय ओंखामबो जानबाय जोंहा दा सानैजों जागोन दायो बेखौ फुदुंग्रोदों सानावहाय जानायमोन जोङो फुदुंबाय दायो गेसाव दोननानै एकदम थान्दा जाहाबनानै हासबेन्डजों मादारजों जागोरसिगोन सोरबाफोर जाफेरबायना अनलाजों साम'जों जानाया जाबाय जानांगौ जोंहासो नै दिनै जादों होनदो साम' जाबाय नै नालाय जाखांबाय जोंहा दा जानोसै बेखौ गाबोन जानो दोनबावबाय नै खारनानैसो जाफैसै ओंखामखौ जाखांबाय नै बिसोरा मालाय जोंहा दा जानोसै माइयाबो जाग्रोबाय मुलि जानांगौखाय थाब जाखायो नालाय ओंखामखौ दायो नै गाइस रुमाव फैबाय आङो डाइरेक्ट ओंखाम संग्रायावसो हाबबोखादोंमोन आरो बिसोर ओंखाम जाबाय माबाय ओमफ्राय दायो जाखांजोब्बाय दायो बोरायजों थाबायनायाव थांनोसै आङो दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बारा गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना अननानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलां आरो लाइक शेयार खालामनानै हो ओमफ्राय अननानै आंखौ सापर्ट खालामलांबाय था बिदिनो जा जेसेबां खालामबोदोंमोन आरो बिनिफ्राय बांसिनै अनलांबाय थादो आरो सापर्ट खालामलांबाय थादो ओमफ्राय दायो आङो दोनथ'नोसै बेयावनो लोगोफोर स' बिदिब्ला थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर